गिबि गिबियावनो रायजो राजाफोरखौहाय जोबोद साबायखर गोजोननाय बावहरबाय। जोंनि बिपिएल हान्जानि गिबि सारिनि दैदेनगिरिफोर जोंनि प्रमद बर' सार, रिजि ब्रह्म सार, इन्दिरा नार्जारी सार, गबिन्द बसुमतारी सार बयनिसिमबो गोसो गोरबोनि साबायखर जासिहरबाय, हामलायनाय जासिहरबाय। बिथांमोना आंखौ सासे बिजाथि महरै दिनै सराइबिल बिजाबनि थाखाय जे फसंदों, आंखौ जे बे बिजाथिनि जग्य होननानै सानदों, बिथांमोननिसिम जोबोद धन्यबाद होबाय। आङो आफा अबंलावरिनिसिमबो साबायखर बावहरदों आरो गोजोननाय बावहरदों आरो आरज गाबहरदों गोदोनिफ्राय जाहाथे आंखौ आशीर्बाद हरबाय थायो। आं जाहाथे थांनाय 20-25 बोसोर जे समाजनि थाखाय सेबा खालामबोबाय, समाजनि थाखाय मोजां खामानि मावनो सेस्था खालामबोबाय, दा बे मोजां खामानि मावनायनि जे धारा बा दाहार, बे दाहारखौ आं लांबाय थानो हाथों बेखौनो मिजिंथिदों। आं जुदि दिनै सराइबिलनि बिजाथि, गाबोन जुदि आङो रायजोनि प्रतिनिधि जायोबा, पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जायोबा, सराइबिल समस्तिखौ 40टा समस्तियावनो बयनिफ्रायबो साबना हामनासिन समस्ति बोरै बानायनो बेनि थाखाय नाजालांगोन। मोनफ्रोमबो हारि माहारिफोरनि थाखाय बिथांमोननि राव थुनलाइ, बिथांमोननि सिनायथि, जारिमिन गासिबो जौगाहोनो थाखाय आं नाजागोन। थालांनाय न'खरफोर, थालांनाय हारिफोरखौहाय बोरै बोखांलांनो बेनि थाखाय खामानि मावलांगोन। आरो जिहेतु प्रमद बर' सारनि दैदेननायाव थांनाय 5 बोसोर गोजोना फैफिनबाय, जोङो मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठियानो न्याय मोनबाय आरो जौगानायनि जे दाहार, बे दाहारा गोख्रैयै बोहैनो हमबाय। दा बे दाहारखौनो गोख्रैसिनै बोहैहोनो थाखाय 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम जिहेतु प्रमद बर' सारनि सरकार फैफिनगासिनो दङ, गोबां बिबांनि मासि देरहानानै प्रमद बर' सारा बिटिआरनि चिफ जानो थांगासिनो दङ। बे प्रमद बर' सारनि सरकाराव आरो बिथांनि दैदेननायाव आं सराइबिल समस्तिनिफ्राय सरकाराव गोग्गोम भाबै बाहागो लानानै सराइबिल ओनसोलजों लोगोसे सारा बिटिआरनि जौगाखांनायनि आं हाबा मावनो थाखाय दिनैहाय थिरांथा लाबाय। रायजो राजाफ्रा जोबोद अनसायदों। आं बे जायगायावनो जोनोम, बे जायगायावनो देरनाय, बे जायगायावनो फरायनाय, गतिके गोदोनिफ्रायनो आंखौ रायजो राजाफ्रा मिथियो। बे ओनसोलाव समाजनि हाबा मावनायनि खेत्रआवबो आं सिनायो। आं जिहेतु मोनसे समाज सिबि संस्थाजोंहाय जड़ित दङमोन, समाज सिबिनायानो आंनि प्रफेसनमोन। गतिके दिनै रायजो राजाफ्रा बयबो आंखौ आशीर्बाद होगोन होननानै आं मिजिंथियो। आरो रायजो राजाफ्रा जुदि आशीर्बाद होनानै आंखौ भट होनानै देरहाहरोबा, बिथांमोना जे सिमांखौ, जे मिजिंखौ लानानै भट होगोन, बे सिमां आरो मिजिंखौ मोगथां महर होनो थाखाय आं नाजालांगोन। रायजो राजाफ्रा बेसेबां भट होगोन, बेसेबां बिबाङाव देरहागोन, बेखौ दिनैनो बुंनाया थिग नङा। जे दिनखालि रिजाल्ट मोनगोन, ओइदिनखालि नोंथांमोनजों मोनलायगोन आरो बेसेबां बिबाङाव देरहागोन आं बेखौ खोन्थागोन। खिन्थु मोनसे फोथायनाय दङ, सराइबिल समस्तिनिफ्राय आं गोबां बिबाङाव देरहानो हागोन आरो सराइबिल समस्तियाव गुबुन हान्जाफ्रा बिपिएल हान्जाजों टक्कर मारिनो हानाय गोहोआनो गैया होननानै आं सानो। देरहालांखांनायनि उनाव आं बुंदों, गिबियावनो प्रमद बर' सार दैदेननाय सरकाराव आं गोग्गोमै बाहागो लागोन। बेनि उनाव सराइबिल समस्तिखौ 40टा बिटिआरनि समस्तिफोरनि गेजेराव बयनिफ्रायबो साबना हामनासिन खालामनो थाखाय आं नाजागोन। थामथियाव गासैबो हारि माहारिनि राव थुनलाइ, हारिमु, सिनायथि बेफोरखौ जौगाहोलांनो थाखाय आं हाबा मावगोन। थालांनाय न'खरफोर, गरिब दुखिया न'खरफोर आरो थालांनाय जाथि जनगोष्ठिफोरखौहाय बोखांलांनो थाखाय खामानि मावगोन। लामा सामा, दालां, स्कुल, कलेज, हस्पिटाल गासैखौबो फोसाबलांनो थाखाय आङो गासिबो रायजो राजानि मदद लानानै आङो नाजालांबाय थागोन।